और जे एक्सीडेंट नंगमानि अमखाय बजगानि इंखा जे बाइक बा जे चालक फायनाय बरक बजगानि इंखा अमखाय सिनियरनि बिन सावमिया खर आं मानि दय फैयानि बागै फेर सार्भिस खालादा खर ओमफ्राय जेखि लेखा गथना राव होननानै आं सोलो दिनै फुङावहाय आं बादावै थांनानै थिनि आंनि बर'नि खुगा खोनावा थिनि आंनि बर'सो आहाय आहाय आबिखौ बर' एक्सिडेन्ट लाइक खुगा गायसाखै फैगानि बं कामिखे बजगाव गरम सरानि उल्टा सरा ओंखाय जे अ बाइक हंखा बर खर बसक दं माने तीनजना दं माने बरनि बुमुं ताम साइड मान दारे किसा बंनि आसल बुमुं ता साइडनि तामनि बागै ओंखाय आइनो नुं माने बारा रावबा ओंखाय गायसानि ओंखाय सन्देह हिजाबो ओंखाय ता गायसा बाइक मालिकनि न बन नुं मानके बारा हो बेखाय माथाखायबो चिनि गुस्ति न फलायो आवखाय देबरमा माथाखाय बन बुंखाय सचिन देबरमा ओंखाय जे साक देरानाय बा लागमा आरिनायनि बुमुंखाय तामाव साइदेमान आवखाय सन्देह हिंसाव सन्देह बिनि नुंजाक मानिखाय सन्देह बिनि आसल बुमुंखाय माया खोता बरखाय देबरमा दाना रियां दाना बेलायनो हामबाय अ जे एक्सिडेन्ट मोन अ जाखा बजगाव मा आवखाय नालकाटा कालपाट सिगन्तानि हिनापु मिया हरनि घटना तामना मिया हरनि घटना हामबाय